खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन क'क्राझार सहरनि साखाथि शान्तिनगर आरो टेङापारानि रेलवेनि हायाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ रेलवे बिफाना होस्रांदों डिभिजनेल रेलवे मेनेजार आलिपुरदुवार जंसननि सिङाव गोग्लैयोमोन बेफोर ओनसोलफोरा रेलवे बिफाननि हायाव थानायफोरखौ हाखौ एंगारनानै होनो थाखाय थांनाय दान मोनथाम सिगांनो नटिस हरखानाय जादोंमोन आरो 12 सेप्तेम्बराव होस्रांनाय जागोन होननानैबो मिथिहोखानाय जादोंमोन जायनि थाखाय आयेन बायदियै रेलवे बिफाननि हायाव थानाय क्लाब बिल्डिं बायदि बायदिफोरखौ बुफायनाय जादों होननानै रेलवे बिफाननिफ्राय फोरमायथिदों बेराफारसेथिं दुर्गा फुजा बायजासिम होस्रांनायखौ दोनथ'नो थाखाय खावलायदों क'क्राझारनि मार्चेन्ट एस'सिएशननिफ्राय जायनाखि रेलवे गेट एरियायाव बांसिन जिनि गलाफोर दङ आरो रेस्टुरेन्टफोर दं बेनिखायनो होस्रांनायखौ फुजा बायजासिम दोनथ'नो थाखाय खावलायदों आरो फुजा बायखांबा गोजोनै एंगारनानै होलांगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि जाय हाखौ रेलवे बिफाना आयेन बेरेखायै आवग्रिनाय बुंदों बेफोर हाखौ लिजआवसो लानाय जादों लिजआव लानायनि बाहेरायाव सोरबा हा आवग्रिबावदोंबा बेखौ होस्रांनायाव जेबो हेंथा होनांगौ गैया होननानै बुंथियो क'क्राझारनि मार्चेन्ट एस'सिएशननिफ्राय दाउनि खायसो खालामनायखौ लानानैनो मानसि बुथारनाय जाथाय तेजपुरनि घरामारि ढेकिदलाव जादों बे जाथाया माथाम दाउआ आबादथिलियाव खायसो खालामहैनायखौ लानानैनो बिफा फिसाज्ला लोगो नांनानै मानसि बुथारदों बिफा फिसाज्लानि मुङा हावरा अरां आरो सानिका अरां बुथारजानायनि मुङा भगबान अरां जाथायनि सायाव बुथारग्रा हावरा अराङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि दाउआ भगबान अरांनि आबाद फोथाराव खायसो खालामहैदोंमोन जायखौ लानानै न'खरनैनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन बेयावनो बिफा फिसाज्ला हावरा अरां आरो सानिका अरां सानैजों लोगो नांनानै भगबान अरांखौ दानथारदों मानसि बुथारनायनि दायाव दा पुलिसा बिफा फिसा सानैखौबो हमबाय भगबान अरांखौ बुथारनायनि सायाव हावरा अराङा फोरमायथिदों दि भगबान अराङा दानथारगोन बुथारगोन होननानै बुंबाय थादोंमोन सिगांनि समावबो बेबायदिनो उदैयाव दानखांबाय जायनि थाखाय बे खेबाव गावखौनो बुथारदों होननानै फोरमायथियो बिथाङा फिसा फिसा केसफोरखौ बोखारनो थाखाय आसाम केबिनेटआ गनायथि होबाय गासै 3 लाखसो केसफोरखौ बोखारनो थाखाय आसाम केबिनेटआ गनायथि होबाय फोरमायथिनाय बायदिब्ला आसामाव गासै 4,19,000 केस दङ बेनि मादाव 3 लाख केसआ बोखारजासिगोन आरो आद्रा 1 लाखल' केस थासिगोन फिसा फिसा केसफोर जेरै जौ लोंनानै गारि सालायनाय बायदि बायदि बेफोरबायदि फिसा केसआ बोखारजागोन कर्टआव गोबां केस जमा जानायखौ खम खालामनो थाखाय आरो फिसा फिसा केसनि थाखाय हाराहास्ति जानांनाय सुबुंफोरनि खस्थ'खौ फोजोबनो थाखायनो फिसा फिसा केसफोरखौ बोखारनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ला बरुवा बिथाङा सोलायनाया फैमारबाय बेखौनो परिबर्तन होननानै बुंनाय जादोंमोन बिटिआर सोरखारनिफ्राय जि मोननो गोनां दंमोन बेखौ रायजो राजाफ्रा मोननो हानानै दिनै खुसि बे खोथाखौ बुंथिदों रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा मख'नो गोनांदि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोल हातिझाराव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि खुंदों बे हाबाफारियाव बाहागो लानानै एमपि रोनगोरा नार्जारिया बुंथिदों दि थासारिया सोलायबाय इउपिपिएल सोरखार फैनाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ मदद होफैदों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सोरखारा गोदान गोदान बिथांखिफोर लाबोदों आरो रायजो राजाफोरनिसिम सौहैहोनो नाजादों फिसा फिसा गला होग्राफोरनो 5,000 राङै होनाय जादों बेनि अनगायैबो फरायसाफोर आरो बेरामिफोरनोबो अनसुंथाइ होनाय जादों सुपार 50नि गेजेरजों दिल्लीयाव कचिं लानो थाखाय दैथायहरनाय जादों PMAY नि गेजेरजोंबो न' लुनाया मोजाङैनो जागासिनो बेखौ लानानै गोनो गोथो जानो गोनां गैया रावखौबो थगायनाय जायाखै बिटिआर सोरखारनिफ्राय जि मोननो गोनांमोन बेखौ मोननो हानानै दिनै रायजो राजाफ्रा खुसि आरो बेखौनो सोलायनाय होननानै बुंनाय जादोंमोन आरो सोलायनाया फैमारबाय होननानै बुंथियो एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा लोगोसे बे जयनिं हाबाफारियाव 1 नं आइफवालिनि रायजो राजाफ्रा जयनिं जाफैनायखौ लानानै बिथांमोनखौ साबायखर बावहरो बिथां रोनगोरा नार्जारिया बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादों एमसिएलए माधब चन्द्र छेत्री बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव दा जेसेबां साख्रि थिसननाय जादों थाइसेबो रां लायालासे थिसननाय जादों सिगांनि समाव बिपिएफ सोरखारा बेसेबां खामानि मावदों मावाखै आरो बेसेबां फारागथि खालामदों एबा पार्सियेलिटि खालामदों बेखौ बयबो मिथिगौ जेसेबां साख्रि मोनदों गावसोरनि न'खरनि बाहेरा रावबो मोनाखै बेनि अनगायैबो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि साफा मेम्बारफोरा साख्रि होनायनि मुङाव कौटि रां लादों होननानै फोरमायथियो नाथाय दानि सोरखाराव साबेसेनो साख्रि होनाय जादों रां लायालासेनो होनाय जादों बेनि अनगायैबो प्रमद बर'आ सोलोंथाइ बिथिंनि सायाव जोबोद गोसो होनानै बेनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो एमसिएलए माधब चन्द्र छेत्रीआ
जौनि थाखाय फिन मानसि बुथारनाय जाथाय। जौ एबा फेग्रा मुवाया जोंनिनो सुथुर। जौ एबा जायखिजाया फेग्रा मुवा बाहायनाया जोंनिनो खहा लाबोयो, बेखौ जों गोबाङानो मिथियो, नाथाय बेनि जानगाराव थानो नाजाया। निसायाव थायोबा जों मावनाङि हाबाखौबो मावफ्लाङो, बेनिखायनो माब्लाबा समाव गाव मिथिस्लाबालासे जोबोद गेदेर गोरोन्थि मावफ्लाङो। थिग बेबायदिनो जौ फेनाय सुबुङा सासे दुखुथिया आइजोखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों। बे खास्रि बिस्रि जाथाया बाक्सा जिल्लानि सालबारियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला सालबारिनि उदयागुरिनि पहरी सूत्रधरखौ जौ फेनाय धनेश्वर दासआ बुथारदों। पहरी सूत्रधरा जोबोद दुखुथियामोन, बेराफारसेथिं फिसायाबो जौ फाग्ला। नखरनि बिबान रुजुननांगौनि फारसे जेबो मिथिया, जायनि थाखाय गथ' गथाय 3 आरो नखरखौ बेंनो थाखाय पहरी सूत्रधरा गुबुननि नखराव बायदि बायदि खामानि मावनो गोनां जायोमोन। जेरै सोरनिबा न'आव माइ जावनाय, सोरनिबा न' बां फोसाबनाय बायदि बायदि खामानिखौ मावनानै खुनुरुखुमै न'खौ सालायोमोन। नाथाय जयै जौ लोंबाय थानाय समावनो माबा मोनसे खोथाखौ लानानै दान्थे बिदान्थे जानायाव जौ फेनाय धनेश्वर दासआ पहरी सूत्रधरखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों। जाथायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायाव सालबारि पुलिसआ दायनिगिरि धनेश्वर दासखौ हमनानै लांदों आरो थैनाय पहरी सूत्रधरनि गोथै देहाखौ मुसलपुर देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। रां लानानै साख्रि होनो नाजानायनि दायाव रायजोआव 7 हमनो हादों। एसिपि हिमांशु दासनि दैदेननायाव दिसपुर पुलिसआ अपारेशन खालामनानै गुवाहाटीनि बरबारिनिफ्राय 7 हमनो मोन्दों। दालालफोरा गुवाहाटीनि बरबारियाव थानाय जिदि लजआव थांनाय दाननिफ्रायनो 3 रुम लानानै दंमोन। थांनाय 2020 मायथाइयाव खुंजानाय आसाम गभर्नमेन्टनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव साख्रि होनो थाखायनो बेकार लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै साख्रि होनो थाखाय लिस्ट थाग-थियारि खालामगासिनो दंमोन दालालफोरा। दा एसिपि हिमांशु दासनि दैदेननायाव दिसपुर पुलिसआ दालालफोरखौ हमनो मोनबाय। हमजानाय दालालफोरनि मुङा फारियै काहिलिपारानि नयन सैकिया, बशिष्ठनि जयन्त देखा, मंगलदैनि श्रीजुल हक, गवालपारानि जयन्त दास, नलबारिनि गोविन्द चौधुरी आरो 2। बिथांमोनखौ हमनायनि अनगायैबो रां लानानै साख्रि होनो नागिरनाय बे जाथायनि मास्टार माइन्ड राफिकुल हुसैन आरो गुबुन 2 दा खारखुमानानै दङ। पुलिसआ अपारेशन खालामनायनि सिगांनो खारखुमादों मास्टार माइन्ड राफिकुल हुसैनजों लोगोसे गुबुन 2 दालाला। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयावनो आसाम सोरखारनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनि थाखाय आनजादा खुंजादोंमोन, नाथाय आनजाद खुंनायाव बेले-बेजे खालामदों होननानै कर्टआव पेटिशन फाइल खालामनायनि थाखाय आनजादनि फिथाइ फोसावनायखौ दोनथ'नो बिथोन होदोंमोन बिजिरसालिया। 7 एरेस्ट खालामखांनायनि उनाव दिसपुर पुलिस डिसिपि हरिकृष्ण नाथ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दालालफोरा कम्पिउटारनि गेजेरजों डिपार्टमेन्टनि सिल आरो अथ'रिटिनि सागानखौ स्केन खालामनानै वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट आरो माखासे बिफानफोरनि थाखाय नंखाय एपइन्टमेन्ट लेटार बानायगासिनो दंमोन। जायनाखि आनजादाव बेले-बेजे खालामनायखौ लानानै कर्टआव पेटिशन होदोंमोन, बेनि खाबु लानानैनो राफिकुल हुसैना गावखौ गुबै पेटिशनार होनानै सिनायथि होनानै गाव जाय जायनि मुंखौ सोसनगोन बिसोरनो साख्रि मोनगोन होननानै नंखाय फोसावनानै माखासे सुबुंफोरनिफ्राय रां लादोंमोन। दिसपुर पुलिस डिसिपि हरिकृष्ण नाथ बिथाङा फोरमायथिबावदों दि दालालफोरा बावैसो सिगां खुंजानाय आसाम गभर्नमेन्टनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो थाखाय रां लायाखै आरो बेयो बेजों जेबो सोमोन्दो गैया। अरुणाचल प्रदेशनिफ्राय खावजानाय 4 उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ आसामनि गुवाहाटीनिफ्राय रैखा खालामनो हादों। चांलां जिल्लानि दिउन सार्कलनि मनाभूम ओनसोलनिफ्राय 4 गथ'साफोर लांखारजानायखौ लानानै दिउन पुलिस थानायाव मिथिहोनाय जादोंमोन। बे केसनि सायाव बिथा खालामनानैनो बे मानसि लांखारनाय जाथायाव निबेदिता चन्दा मुंनि आइजोनि आखाइ थानायखौ मिथिनो मोननानै आइजोनि फनखौ ट्रेस खालामदोंमोन, जेराव आइजोनि लकेशनखौ आसामनि गुवाहाटीयाव नुनाय जादोंमोन। बे लेखायैनो आसाम पुलिसनो खौरां हरनानै आसाम पुलिस आरो अरुणाचल प्रदेश पुलिस जयैनो अपारेशन खालामनायाव खावजानाय 4 उन्दै गथ'साफोरखौ गुवाहाटीनि रुक्मिणी गावआव थानाय अर्नेट नागा गेस्ट हाउसनिफ्राय रैखा खालामनो हादों आरो गथ' लांखारनायनि दायाव निबेदिता चन्दाखौबो एरेस्ट खालामनो हादों। मख'नो गोनांदि नेशनेल हिउमेन राइट्स कमिशन अफ इन्डियानि रिपर्टनि बायदिब्ला मोनफ्रोमबो बोसोराव 40,000 गथ'साफोरा खावजायो, जायनि मादाव 11,000सो गथ'साफोरखौ रैखा खालामफिननो हानाय जाया एबा बेनि सोमोन्दै जेबो मिथिफिननो हाया। रायजोआव जिहादिफोरनि गोसारनाया गोख्रों जानायखौ लानानै थांनाय दान मोननैनिफ्रायनो रायजोआव गोख्रों अपारेशन खालामनाया जागासिनो दं। फिन 2खौ आनसरुल्लाह बांला टीमजों सोमोन्दो थानायनि दायाव हमदों। मुङा मुक्सादिक हुसैन आरो इक्रामुल इस्लाम होननानै फोरमायथिदों मरिगाव पुलिसआ।
बेनि सिगांबो रायजोआव आल कायदा इन्डियान साबकन्टिनेन्ट आरो आनसारुल्लाह बांला टीमजों सोमोन्दो थानाय जिहादीफोरखौ हमनाय जादों। माद्रासायाव थानानै लाइमोनफोरखौ जिहादीनि जानानै खामानि मावनो थाखाय ट्रेनिं होनाय आरो थुलुंगा होनायखौ हमनो मोननानै माखासे माद्रासाफोरखौबो बुफाय बुसि खालामनाय जादों। लोगोसे माद्रासानि फोरोंगिरिफोर जायफोर जिहादीजों सोमोन्दो दं बिसोरखौबो हमनाय जादों। बेबायदिनो रायजोआव दासिम गोबां जिहादीफोरानो हमजाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ। नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन। फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन। नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं। बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ। जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन, जेरै टिभि, साइकेल, कुकार, मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन। जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन। फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन। मानास हन्डा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।